deh naik deh. Sini apa? Godan बैसागु एलबाम बानायनो नागिरदों Daerah di sana itu apa? Nah, kalian kan mau minum aja. Sudah benar. सिरिलाई मंदार बिबार आगै सना मंदार बिबार बर'नि बयनिख्रुइबो देरसिन फोरबो जायखौ रंजालि बैसागु होननानै जों मिथिनो मोनो बेवहाय बर'नि बयनिख्रुइ रंजा बाजा गोजोन मोसानाय इथिफ्राय दे मोसादो Last ni kena akai Jacqueline ai che hamba. Jacqueline थिगानो बागुरुम्बा मोसासिगोन दानिया नुनो मोनसिगोन आंनाथ' जाबायानो नै माखासे भिडिअ Ikini tu tanah lah, pasal kan cikgu je. Dah. नुजोबखादो Jadi mau tanggal hati je nak share lega. गाय इसे फिनलायदो Ai Rijo ya ha. दे मोसादो Rijo apa? Nanti bawa yo ha yo. Kesan presat. Arune jangan khalia. Kila. Nei. नुजोबदो रिया बाङाय जानजिखौ बाङाय फेदेब दे इचिनाय sini bukan dulu nama Gizlin बैसागु बोथोरनि माखासे सिख्लाफोरा मोसानो फैदों हनै बुंगा मोनदो दानिया नुनो मोनदों बैसागु भिडिअ बानायगोनाव माखासे डाइरेक्टर आरो लोगोसे केमेरामेन माखासे आर्टिस्ट आरो बैसागु भिडिअनि देलायग्रा हिरोइनफोर नोंथांमोना नुनो मोनगोन गोबां रोखोमनि मोसानाय मुसुरनाय बारदै सिख्ला मोसानाय जोबोद समायना सेंग्रा सिख्ला नोंथांमोना नुनो मोनगोन जोंनि 2 नं बालिसतायाव दङ गोबां सिख्लाफोर समायनाथार बे गोदान फैनो गोनां बैसागु भिडिअ नोंथांमोना नुनो मोनगोन अ साइज बनायबाबो जायोसिले Oh say, sayo. Yang saya nak kemat, mabia. Oh sampai maya. Gul hai. Tumpuk sewa kena kucing. बिथां डाइरेक्टरा माखासे मोसागिरिफोरखौ मोसानो थाखाय माबायदि लाइन थानांगौ बेखौ फोरोंगासिनो ओहो दानिया नुनो मोनबाय नोंथांमोना बैसागुनि माखासे भिडिअनि शुट जागासिनो कामिं सुन मा साइज होनाय बेखौ दे साइज मा पि साइज जालाबायखो बिले जेटसो जाबाय नाब्रा मा साइज होनायखौ जेट साइज बियो जेट र नै मा साइज लेगा फि बायनायनि आङो बै सोलायो लेगा सासेबाबो मोखाङा खुबैखागोन मोनसे साइड सिङाव दैया गोलाव थानाय गासै फालिखौ खाना लाय गाहाय सासे गोजौ गाहाय लाजोबगोन दे गाहाय आफा थाहैलाय
बिथां डिरेक्टरा फोरोंगासिनो दङ जोबसा नोङो नोङो सेकेन्डआव थादो आरो लगालाय माखासे बैसागुनि भिडिअ बानायगासिनो 917203 बैसागु बोथोराव रंजानाय मोननाय गोहोन जोबोद मोजां 7203 दे गासिबो जौ लोंना मोसानाय आरो नों माहाय गोजौ रिया बाहाय गोजौ खामानि बाय गायजा नों सानि बाहाय गोजौ ओमफ्राय बेसिम बारबाय साग्रि जाजोब गुवार लास्टआव ब्रा लास्ट बा जोबोद मोजां मा बरिया नुस्रादो मा गावदोलै ओरै खामजो सिदा सिदा हिनो नोंनि आखायालाय उथिदों दे दासो बेलेग गामिनि सेंग्राफ्रा जमा दानियाबा 2 नं बालिस्तानि सिख्लाफोरखौ बेलेग गामिनि सेंग्राफोरा जमा सामोनिया बाङाय ए नोंलाय मानो गाय साद्राय लांदो नाम्बार लानो हाया दे